गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो लोगोसे मिजिंथिबावो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बेजों लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामगोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै होगोन होननानै जे आथिखालाव माबायदि जादों बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय गैला बेहा बेखौ दुसिलायनानैनो माने समा बारलांगासिनो दं दिनै बिटिसि एग्रिमेन्टआ थोजासे नङा होननानै बिटिआर एग्रिमेन्ट खालामबाय नाथाय बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो दिनैहाय बर'फोरनि गांनाय उखैनाया दासिमबो सुफुं जायाखै दिनै बोसोरथामानो जाबाय अब्लाबो दासिमबो मोनसेबो माने मोजां रिजाल्ट जों मोनाखै बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो अब्ला जोङो सोरनि सायाव फोथायबावनो जोङो सोरखौ बिसास खालामबावनो जोबोद दुखुनांथाव गोनां जाबाय बर' हारिनि खाफाला जाय हिरा सरनिया जों दिनै बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा बर' हारिखौ धंस खालामनो नागिरग्रा एबा बिटिसि एकर्डखौ सिफायनो नागिरग्रा जिएसपि दोलोजों प्रमद बर' सारा मानि थाखाय लोगो नांनानै सरकार दादों आरो UPPL हानजाहा मोनसे मोजां आइडिय'लजि गैया जायनि थाखाय बिथांमोना दासिमबो जौगाथायनि खामानि एबा डेभेलपमेन्ट खालामनो हायाखै बे खोथाखौ आं बुङाखै बे खोथाखौ बुंदों इउथ BPF नि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा सालबारिनि बाक्सा जिल्लानि सालबारिनि मोनसे BPF नि जयनिं सेरेमनियाव बाहागो लानानै बे खोथाखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों अब्ला भिडिअखौ एसे नायदिनि प्रमद बर'खौ एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समाव मानसिफ्रा बोजबदोंमोन मोजां मोनदोंमोन नाथाय दिनै बिथाङा जेरैबादि बर' हारिखौ थगायबाय आं दिनै सोंथि सोंनो नागिरदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिटिसिखौ बर'फ्रा रोजा रोजा मुंख्लं जिउ गारनानै BLT आरो एबसुआ एकर्ड खालामबाय बिटिसि एकर्ड जाबाय फ्राय 1135 जन सुबुंफ्रा मुंख्लं जानानै बिटिसि मोनदों बे बिटिसिखौ जेरैखि जाया सिमफायनो नांगौ बर' हारिखौ सान हर रायग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा हिरा सरनिया जाय हिरा सरनिया जों दिनै बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं प्रमद बर'आ दा प्रमद बर'नि आइडिय'लजिया मा बर'फोरा थांनानै थानांगौ बे बुहुमनि प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हायाव बर' रायजो राजाया थांनानै थानांगौ होननानै नाथाय जाय बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा जाय एबसुनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय BLTनि मुंख्लंफोरखौ अपमान होदों जाय बर' रायजो राजाया आन्दोलन खालामनायनि उनाव बिटिसि मोनदों बे बिटिसिखौ बंग खालामनांगौ होनग्रा दैदेनगिरि दिनै जिएसपिजों बिटिसि सरकार सालायगासिनो दङ दा प्रमद बर'आ बिनि फिननायखौ जोंनो हो जे बर' हारिखौ दंस खालामग्रा जिएसपिजों मानो थाखाय बिथांमोना दिनै सरकार सालायदों बिथांमोना जिबौजों एम्बुजोंसो जानो नांगौमोन आइडिय'लजिया जे बर' हारिखौ दंस खालामना बर' हारिनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा जिएसपिजों जों मालाबाबो जइन जाया बा एलायन्स जाया होननोसो नांगौमोन नाथाय पलिटिकेल सार्थआव अकल गावनि केरियारखौ साननानै बर' रायजो राजाखौ बाद दोननानै NDPफोरखौ बाद दोननानै बर'नि मुंख्लंफोरखौ अपमान खालामग्रा बर' हारिखौ फोजोबनो नागिरग्रा बिटिसि एकर्डखौ बंग खालामनो नागिरग्रा जिएसपिजों हिरा सरनिया दोलोजों दिनै मानावगिरि प्रमद बर'आ जइन जानानै सरकार सालायगासिनो दङ पलिटिकेल सार्थनि थाखाय बिथांमोना सालबारियावल' नङा सारा बिटिसि ओनसोलावनो जेराव जेराव हाग्रामा महिलारि सार थांनानै गोबाव समनिफ्रायनो जोंहा सिडिउल प्रग्राम जायो बिथांमोना जोंनि खाथियाव थानानै गावस्रा प्रग्राम लाफ्लायो सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लेङो लाइमोनफोरखौ जानाय लोंनाय होनो नागिरो नाथाय बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ आरो बिथांमोना जोंनि प्रग्रामखौ जेबो फेलार खालामनो हायाखै दिनै सालबारि ओनसोलाव रोजा रोजा सुबुंफोरा UPPL GSP माखासे राजखान्थि दोलोनिफ्राय फैनानै जोंजों जइन जादों मानो होनबा इसोराबो सुबुंखौ मोजां मोनग्रा रैखाथि होग्राजों थायो दा बिथांमोना जास्ट मेगन सानानै बिथांमोना जोंनि मिटिंखौ बंग खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोनजों इसोरा गैया रायजो राजा गैया हाग्रामा महिलारिजों इसोर दं रायजोआ दङ आंखौ मा बुंबाय थाथों नाथाय जोंनि फकासआ बेनो जोंहा गोबां MA पास BA पास दं बिथांमोना साख्रि मोनाखै जाय जोंखौ 15 बोसोर 20 बोसोर फोरोंबाय फोरोंगुरु बिथांमोननि हालोदा मोजां नङा आबादारिनि हालोदा मोजां नङा जोंनि इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै LP स्कुलनि थासारिफ्रा मोजां नङा ओंखायनो बिथांमोनहा इस्युनि खोथा रायलाया बिथांमोनहा डेभेलपमेन्टनि खोथा रायलाया बिथांमोननाव मोनसेबो एजेन्डा गैया ओंखायनो बिथांमोनहा नानांथा बाथ्रा बुंबाय थायो बुंग्राफ्रा बुंबाय थागोन नाथाय जों खामानि मावगोन आङो
अकल सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 नङा BTC सरकार फैगोननि उनाव प्रमोद बर'आ बुंदोंमोन साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 होगोन अकल बर' नङा BTC बाखिनि ग्रेजुएशन आरो मास्टार डिग्री खालामबाय थानायफोरनो फेलार जादों डेमोक्रेसीनि 4 पिलार जायनाखि संग्राम समाव बे ओनसोलनि रायजो राजानि जेंनायाव मिडियाफ्रा खामानि मावदों मिडिया वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटी होनो होनदोंमोन बेबो होआखै प्लास सेल्फ हेल्प ग्रुप जाय बिमा माहारि आइजो माहारिफोरनो बिथांमोना थाखा होनायनि खोथा बुंदोंमोन बिथांमोना मिशन बिराद लायो नाथाय बेखौ एग्जिकिउशन खालामा ओंखायनो बिथांमोना फेलार बेनि थाखाय UPPL सरकारखौ रायजो राजाया होनदों फेलार सरकार फेलार पार्टी होननानै बे जयनिं सेरेमनियाव बाहागो लानानै बारग' BTCनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारालाय मा फोरमायखो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथांनि भिडिअखौबो एसे नायनानै लादिनि BPFनि जयनिं प्रग्राम जागोन होननाय लोगो लोगोनो बिथांमोना फटकरि दिनैनि दिनावनो नैबे मिटिं जानायनि जायगानि एसे साहा खालपानियाव मिटिं लेंदों होननाय खोनादों आरो बे मिटिङाव मानसिफोरखौ लेंहरदों जयनिं जानांगौ ओरै जानांगौ होननानै बिसोरो देखायनो नागिरदों जे गावसोरनिफ्राय बेवहाय 2000 जनसो मानसि BPFआव जगदान जाबाय बेखायनो देखायनो नागिरदों कि BPFनि मानसियासो UPPLआव जगदान जादों होननानै गावसिनिखा मानसिखौ लांनानै गामसा गानहोगोन आरो बिथांमोना गामियाव हाबनानै बुंदोंनो जे नैबे BPFनि मिटिङाव थाङोब्ला रेशन कार्डखौ दाननाय जागोन आरो अरुणोदय स्किमखौ होनाय जानाय नङा होननानै बाधा खालामदोंमोन खिन्थु रायजोफ्रा मानियाखै रायजोफ्रा हाजार फैनानै बे मिटिङाव पार्टिसिपेट खालामफैदों नोंथांमोना बयबो नुखाबाय बेवहाय जों मिथिनो मोनबाय गोबां गामिनि मानसिफ्रा UPPLनि नेता कर्मिफोर JSPनि नेता कर्मिफोर BJPनि नेता कर्मिफोर आरो कंग्रेस दलनि नेता कर्मिफ्रा BPFआव जगदान जानायनि इच्छुक जगदान जानो लुबैयो दा बेखायनो नैबे सेकेन्ड फेजखौ जोङो जयनिं प्रग्राम खालामदों प्रथम नोंथांमोननि बे मथांगुरि सालबारियावनो जोङो बानायजेनबाय दिनैनिफ्राय आरो बेवहाय 2000 जननि बारा रायजो राजाफ्रा जइन जादों आरो बिसोरो UPPLनि बांसिनमोन JSPनिबो दङ BJPनिबो दङ दासिमहालागै समग्र एनालाइजारफोरनि जि रिपर्ट BJPनि एनालाइजारफोरनि रिपर्ट कंग्रेसनि एनालाइजारफोरनि रिपर्ट जोंनि एनालाइजारफोरनि रिपर्ट BPFनि स्थितियानो बयनिख्रुइबो साबसिन पाब्लिक बेसआ BPFनानो साबसिन आरो BPFआ रावजोंबो UPF माबाजों BJPजों बा कंग्रेसजों एलायन्स खालायाब्लानो देरहानो हानायनि सम्भावनाया बांसिन बेखौ गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव माबायदि जादों बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय गैला बेहा बैखौ दुसिलायनानैनो माने समा बारलांगासिनो दं दिनै BTC एग्रिमेन्टआ थोजासे नङा होननानै BTR एग्रिमेन्ट खालामबाय नाथाय BTR एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावबो दिनैहाय बर'फोरनि गांनाय उखैनाया दासिमबो सुफुंजायाखै दिनै बोसोरथामानो जाबाय अब्लाबो दासिमबो मोनसेबो माने मोजां रिजाल्ट जों मोनाखिसै BTR एग्रिमेन्टनि गेजेरजोंबो अब्ला जोङो सोरनि सायाव फोथायबावनो जोङो सोरखौ बिसास खालामबावनो जोबोद दुखुनांथाव गोनां जाबाय बर' हारिनि खाफाला दा बे खैफोदनिफ्राय जों बोरै बारग'नो हागोन जों बेखौ रायजो राजाफ्रासो ज' जानानै माने सिन्था खालामनांगौनि सम फैबाय आं दिनै गोबांथार बुंनो सानाखिसै जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि